wajawi je hamya lama thangi dongmani odere pod bemar hamya rok manjaklai dongmani obono borokno sosawi yakagrani bagai beskanga agogoi sini khaganang takobo chonono phaimani bagai tini o gamsa kopra bazaro ang belekena khasrangka o jagani o lokalni borok belekena active borok sini sikla salai rokno borok je samung hamya sawi drugs no salai je lama hamya thangi dongmani borok no bo bhaikai phiogitui phenai ajagani theke abono borok belekena sakangja angoro kaisa na saranayo asule jeng saimano ang kaisa banglani kok kaisa masa sinaika papke grina koro papike noi ni samani kaisa tongo angele moidoma nabo asule drugs sanai siklarokno grina ta khaidi ni samani kokmo phia drugs no se grina khaidi mane drugs mane hamya bono se jeng ma selengnai drugs sawi bo ajaga jengjalak lai dongkha asikla keboni sazu bonoya ani samani meaning mono जों होनलायमानो अफना ड्राग्स जाखा नि नासिलायलाय दंलायो बबाय क बसाया बन समाजनि थेके कायसे बंचित काहाय बसाइन साइन मन बन एकदम सेपारेट जाय बररकनि गार्जियन रक ड्राग्स जाय ख बबनो बिनि साजलानो बबाय ता दंने यस मा सानाय तांगे सलगना केमा बागै हाय हिनपानो फायदि जों सिकला रकनो जों लामा कामो तुइ फायना बागै बरक बाय जों गदालै बरकनि जे दुख दुर्दशा बरना हामरना बागै जे हकलाम साना नांमानि जे जागा जे लामा जे वे खुनुगै बरना ड्राग्स यागनि याकाग्रनि आबोनो जों मासाय दगासिना आबोनि बागै जों मजागाव दिनि ड्राग्स न जे सिनि सिकला जों जालुक्लाय दंमानि बनो याकाग्रनि बागै जों दिनराय अवेरनेस फायलाय दंलायो फायदि जों चिनि तेनफ्रा हास्ते गोबां जागावनो जों लेखै अवेरनेस खायनानि राजि दङ आं आसा खायो कुनु पारा एबा कुनु आमसाय बात करि खाना सिनि सिकलाराव अ ड्राग्स नि जों जालुक्लाया नरनो आं दिनै अ जागानि बिसिंथि साना नायो केबो कम बेसि साइमान्या करि खाना अ जे ड्राग्स आसुक्काय स्पीड बाबे खासिगै जत पाराव हाबै दंखा अ ड्राग्स बुसुक मारक्तक अबो जारा ड्राग्स जानायनि नुखुंनि गार्जियन अगले काहाम साइमानो नै मानो बिनि बोसासायाखौ बहुनै दंमानानो आंनाबो नेगेटिभ सामाया आनि बोसानो ड्राग्स जामान थेके हासालै तनमानखायनो ngana नै दाखुबताय बुखुब सना आव साना प्लिज तुमुंना आनि बोसले ड्राग्स जाया नै नगो थुइ दं हाकाय अ ड्राग्स सामुं हामेनो सावै जे रोग हामिया रखनाय दंनाय मानि जाते एचआईवी पजिटिभ एबं हेपाटाइटिस सी हेपाटाइटिस बी आनी जे साइमान मानी मतेबो ओ हेपाटाइटिस बी एबं जे एचआईवी अबले किन्तु सिकलारक शारीरिक सम्बन्ध उनलायो हामजागलायो कलेज दिनै अ जागानि बिसिंथि साना नायो केबो कम बेसि साइमान्या करिखाना अ जे ड्राग्स आसुक्काय स्पीड बाबे खासिगै जत पाराव हाबै दंखा अ ड्राग्स बुसुक मारक्तक अबो जारा ड्राग्स जानायनि नुखुंनि गार्जियन अगले काहाम साइमानो नै मानो बिनि बोसासायाखौ बहुनै दंमानानो आंनाबो नेगेटिभ सामाया आनि बोसानो ड्राग्स जामान थेके हासालै तनमानखायनो ngana नै दाखुबताय बुखुब सना आव साना प्लिज तुमुंना आनि बोसले ड्राग्स जाया नै नगो थुइ दं हाकाय अ ड्राग्स सामुं हामेनो सावै जे रोग हामिया रखनाय दंनाय मानि जाते एचआईवी पजिटिभ एबं हेपाटाइटिस सी हेपाटाइटिस बी आनी जे साइमान मानी मतेबो ओ हेपाटाइटिस बी एबं जे एचआईवी अबले किन्तु सिकलारक शारीरिक सम्बन्ध उनलायो हामजागलायो कलेजाव फरायलायो थांलायो फैलायो जदिओ बिनि सिकला केबो ड्राग्स जायांनि तङै केबो सलानाय थक सकांबारिया हामजांनानि सकांत नों ड्राग दा जासुंलायमाया आनि लाइबो अ ड्राग्स नो केबिंनि कासु सामुं तांना थांथिनिबो अमति हाइ केस गोबां मामां खानि जे सावा मारतिनि कलेजाव परि दंनाय कायसा सला ड्राग्स जाव ताइ कायसा बोरै ड्राग्स जाया बरकने किन्तु हामजाग लायखा मबा जों काहाम कतर सागिरि खलायलायो बिनि मा बाबु सं जत साइमानै हामजाग लायखा आनि साजुग जेसलाना पसन खायखा काहामनो आसला संनि गार्जियन मंका आनि बुसला जे ब्रेनो पसन खायखा काहामनो तांके जत दिगिनि फेमिलि काहाम खियाबा उचला ड्राग्स साजाक माबा गै बिनि सागो ड्राग्स आमा सिंबाय तो पजिटिभ बुं या हापना आबखाय सिरिन शेयरिं खालायलाय माने बिसिंते उचला सागो एचआईवी पजिटिभ बसकां सालगो बन्де हायके तांबो तांरो खायजानाय नन बेखाकते आसले आं सारनाय माका हायसे नर गोबां मानो नुखना जों प्रशासन दिग दिया थेके जे ड्राग्स अत्रिफ्रा हास्तेव हुहुकाय जे बारि हठात माल हाबै दंमानि अबनो जों माकासुना अबनो कासुना थांदिनि जों प्रशासनिक गतबाबे जे खायना नांमानि प्रशासना जाब मारनाय जों थांनायो ओइ जे हेजामारा सुबलसिं रोड जे खवाइटिके बामानि आगरतलानि अ रोड दक जों ब्लक खालायलायखा यस
ang sana naiman mo no jeng arut block pheleman bisin tei sin oro jeng sin side mohonpur ni SDM jeng bai phai malai phekya ar ni SDPO jeng bai phai malai phekya malai phai borok jeng esur ma bisin tei je khainang mani প্রশাসনিক গতভাবে যে আইনত যে খাইনাং মানে বরফ কিন্তু খালাইয়া जों হাই হনপানো जों স্যাটিসফ্যাকশন তো আও বরং जों মোটামুটি যে আ দিনি থেকে কিসা রিলিফ লে মাংকা হাইফান আসুকবাই থাকেকো তেও মা খাইনাই তাঙ্গै সিরে মনপুর জিমিংনাইসা দেইবनिनि जिरायनिया उंथुं सारा तिरपुरा हास्टेनि जों दरगार बसते थाना डेपुटेशन मारनाय प्रशासन तेबो नजर मारनाय हेयाबा अजे जों रुट ब्लक खायमानि पर थेकेले प्रायनो जों नुखा इउटुब रगबो नुखा गोबांमा जागानो ड्राग्स डिलार रगनो रम्मानि माने गोबांमा रम्मानि ड्राग्सनि सोमोन्दै जत साइमान ड्राग्स दाम खायसेखौ जोंनि गथ'फ्रा सार्चनि ड्राग्स पैरासिटामल हिंदी गैस्ट्रिकनि मेथि हिंदी जेखौ मेडिसिन ड्राग्स फियाबा आबो तिनि जे ड्राग्स नि को खामानि हिनाखाय ओ ड्राग्स बेलाय खेनो वानामा सिंसा किरमा सिंसा ओ संसारनि जतनसे किरमा सिंसा का आबो हेनेमान अबो हाबाय तामिंगाय आंखा तिनि सिनि पायलनि बिसिंति खायै ड्राग्स मानि जों दै संसाराव गोबां मानुगै दङ खायसे खायसेनि न'खरखौ ड्राग्सनि बेसेन देखायै अशान्ति फाय बोसोर बिरमान फाय खरकसा आ ड्राग्स पाइमानि बागै ओ ड्राग्स मासे आगै कबरं थांगो आबो किन्तु बरक साइमेया बरक किजाफाना साइमेया आबो जे जाखांगा गाय हामिया थांगानो बरक सियावै जावो आं आबोनि बागै बरक न हामिया हिनानि माथुंगिया बरक खासिया दंमानि फियाबा ताबुले कायसा ताइकिसनो नुगो सिनानि जरा फायकिया आबोनि याकनि यकनानि बागै नों आं साक जे साइ दंनाय बबो सातनो सातखांनानै नांगौ आबोनि याकनि यकनानि बागै तामनिके जुंनुगो कायसा नखुंगो बुमानो बुफानो थांसानियानो कायसा ताइकिसा माने हिरो बरक तो ड्राग्स गांगाय निजिनो हिरो हायके खागावो थांगांगाय कायसा ताइकिसा सबो बिसि दामि बाइक बायमान आबो थांगै दल गिजिं दल सालायगांगाय बुमा बुफानो थां प्रेसार ताइ ड्राग्स जानानै साल थुगैना नांगौ दिनै कैसा ना हागाय खाना ताइ कैसा ना हाना नांलाय खाना ताइ कैसा गारिनि ना हानानै नांलाय अ रांगुरनि फायनाय अ सिगला रगले इनकाम बकरै बुमा बुफानि जे दा आजिमानि बो सानाबो फरिनाय बाक्सा बुसारक गाय फरिमुनै बेलाय खनो लामा हामियाव थांथंमायखा आबोनो नुगै बेलाय खनो खाखामा सिंसा वानामा सिंसा जागो चिनि दफा खबरना फायजिं थाङै दंना खायसा गार्जियन थकित्रां थांगो आंनि दिनै उसुक फैनांगौ आनो नांगौ सब्रिदि फियाबा ब कलेजाव थांसगैया ब दल हामियाव गय थांगै बेलाय खनो आगा आबो साक्सानि बागै सिमेजे आं जाना मुसुंगो आबोनि बागै ओ ड्राग्स आरो जिनि सिक्ला रक खाफिरकनानि जरा बेलाय खेनो नागै दंहा आबो जिनि बागै बेलाय खेनो हामिया नुखुंनि बागै हामिया दफानि बागै हामिया जिनि दफा अमरिसि थांसिनायखा अबो हाबाय फियाबा अ खालायमाले जोंनिया फांनि सिमेनो साइमान दं आबो साबखाय सिनि गेनारो नसगान जेंगै दै फायो आं नुखा खरकसानि नुखुंगो माइरां लुटानि होयते नंखौै फालै नों सापानो गरिका संसानानि जागाफानो गरिका बसकां सालगो नंनि बखाक्ति तांबो तांदक तामरक तंनाय जों गाय जिनि जे ड्राग्स साइ दंनाय रकनो सिनि अजगा सिनि ताकु उदन संतुंगो हामफ्राय बदल लक्ताय गोबां मानो दंगो बरकाबो नाय दंगो उ सिक्ला ताबो जे ड्राग्स आवै लामा करय दंनाय रकनो थंबय बरकनो काउन्सिलिं खायै ट्रिटमेन्ट खायै बरक साबाबिक जीवनो फिरगै फायनानि बरकनो हामरिनानि बागै बेलाय खनो साइतगलाय दंगो बे आबोनि यागलो गते बरकनो वानसुकमानि कतर काहाम दंगो आं थानावै बेलाय खनो दंथका जे बर रकनो आरो तलांगो बरकनि तो भबिष्यत दंगो बरक आरो थाङै हाम थांगो नगो फिरक फायगांगा हायनो हाय सामुग्रै रां पैसा करेके हायनो हाय आङै थांफिनाय नाकाय आबोनि बागै दिनै सिनि दाखु बिसिं देखनाका बरकनो इनकाम सोर्स खायसे खायरिनानि नांनाय नाकाय आबरक जों तेबो आबनो बुसकांगो आगो कलांनानि बागै जों वानसुकलाय दंगो नाकाय सिनि अखला रक सिनि दाखु संतो आबो वानसुगुनो नाकाय बेलाय खनो गागा
Aboni bagai ang kacana mo juga cek garden do. Borok bai juga juga narakun jeng hangkrai dongnani musuka hangkrai bodol bai jeng communication narakna nango soंgnani nango jeng soंgi hangkrai bahai ke sinai bahai ke ani basano sababek tubui manai aborok jeng jogajuk naragai sengkak nagai belai kino ang besar mani musungbuta sini garden do. Madam ni sini mong? Ani mong sadona de Burma ang social organizer dongbo pakai kaisa NGO bodolo mo sa kai dongbo.